इतना बड़ा लाइट देखा ना, ये सब्जी क्या है? मुस्ताक नहीं अरे सब्जी देखो देखो, itu gimana Tan? हम सब्जी खिलाने के लिए आए। देखो देखो, ये पुदीना है, धनिया बोलते हैं, वो थाव डिपो बोलता है, उसको थाव डिपो बोलता है मैं बोरो लैंग्वेज में। देखो देखो, उधर में गाड़ी का थाव अरे हम उधर में घूमने के लिए जाएगा, उधर बहुत अंदर है। देखो देखो भैया जी, देखो तुम लोग देखो, भाइयों बहनों देखो देखो, हम अभी फील्ड में घूमने के लिए जाएगा, थोड़ा रन करने के लिए, पेट भरा हो गया ना इसलिए। भैया भैया तुम कहाँ से? बेसां बिजु बोरा लंफाय सोंबाय दे गोजां बोथोरनि गोजां जादोनो गोजां दोनो बेस्राया मेलेराबो जादों जां मानसिया बिजाय Ada teks sunai. नै गोदान गोदान जेकेट फैदो गोजां बोथोरनि नोंथांमोना लाफैनांगोन गोदान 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 सला नांगौबा फै फै दा गान्दु तुलि कम्बल नांगौब्ला नैबे गलायाव फैबानो जाबाय। नै सब मोनगोन बेयाव। ये क्या है, ये क्या है बोलो? ओ स्पॉन किसके लिए? मेरे बच्चों के लिए। हाँ ले लो ना, अच्छा ले लो ना, ये बुरा अच्छा बहुत अच्छा है, बहुत अच्छा है, ऐसा करने के लिए अच्छा होगा, बेबी के लिए होगा ना। नोंथांमोना गान्दु नांगौबा नै तुले गान्दु नांगौबा लांफाय नोंथांमोना बेयाव मोनगोन मार्केटआव ना खोथा। बच्चा अच्छा मिलेगा या? ऐसा क्या करते हैं? मारो मारो मारो, ऐसा मारो, ऐसा ऐसा ऐसा। आओ तो तुम लोग आओ, उधर में मिलेगा, गांदू मिलेगा, तुली मिलेगा, सब कुछ मिलेगा। आराम के साथ। हाँ अच्छा। फै नोंथांमोना फै नैयाव जोंना नावकाटायाव नोंथांमोना। नै बिथाङा गान्दु बायबाय नोंखा नै बिथाङा नोंथांमोना फैबानो जाबाय। नैयाव गान्दु मोनगोन, तुली मोनगोन, नावकाटा बड'लेण्ड बगामाथि रोड। 20 रुपया ना? 20 रुपया नै खुदसा नै बिथां लोगो लाबाय आंना। हो जाएगा। सिटिनिफ्राय जों थांसिगोन न'हाय। एसे स्ल' जाबाय मुसना, माने अफ जाबाय दखानफोरा लाइटआ। भैया तुम क्या क्या लिया भैया? क्या क्या लिया भैया? क्या ला? अचारो ले लिया। ओहो, ये भैया कहाँ जाएगा भैया? भैया कहाँ जाएगा भैया? वो मेरा हीरो ही है यार, ओह माय गॉड। चलो सकता हूँ। मेरा यूट्यूब चैनल में सब्सक्राइब करो, शेयर करो, लाइक करो, फॉइनो बटन को खुलुमबाय।